बाथौ धोरोमखौ विश्व दरबाराव मुलुगनां खालामनायाव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमाबो फावसायनानै थायाखै। बिथांमोना गामि गामि बियार आरो जिल्ला कमिटि माखासे नाजानायनि गेजेरजों दिनै बाथौ धोरोमखौ कार्बि आंलं जिल्लायाव मोनसे खौसेथि लाबोनो थाखाय नाजादों आरो बे दिनैनि समाव गमामायैनो बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमा जे मोनसे गोथार आरो खौसेथि आरो आब्रुथि गोनां बाथौ धोरोम आरो बेखौ दिनै विश्व दरबाराव कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि नाजानायाव दिनै मोनसे मोजां हाबाफारिया जानानै थांदों। मानो होनोब्ला जों दिनै बाथौ धोरोमखौ जुदि जों मुलुगनां गमामायैनो खालामनांगौ बा बेबायदि हाबाफारिनि गोनांथि बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनायजों लोगोसे जों इसोरखौ मोननो हानाय जोङो दिनै आर'जनि गेजेरजों मोननो हायो। आरो दिनै बाथौ धोरोम गैयाब्ला बर'नि हारि सिनायथिया गैया जागोन। आरो दिनै हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजों राव थुनलाइ आसार खान्थि हारिमु आरो सोलोंथाइखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजों दिनै मोजां मोनसे लामाजों बे खौसेथिया फैबाय थादों। मानो होनबा दिनै मुलुगाव दिनै बर' हारिखौ सिनायजादोंब्ला दिनै बाथौ धोरोमनि गेजेरजों सिनायजादों आरो जों बेखौ बयबो गावनि असे आंगो धोरोमखौ साखोन सिखोनै लाखिनो थाखाय जों बयबो हेफाजाब होनांगोन। नों दानागार आं दानागार जोङो बाथौ धोरोमनि आवथायाव थानानै जों समाजनि खामानि मावलांनांगोन, समाजनि आब्रुथिखौ लाखिनांगोन, गोजोन आरो खौसेथिखौ जों लाबोनांगोन। जोङो नांलाया खमलाया जासे न'खर संसार दानायाव जों बयबो जोङो धोरोमनि गेजेरजोंनो जोङो गोसार होनायजों लोगोसे आर'ज खालामनायाव बाहागो लानांगोन। आरो बेबायदिनो दिनै सारा आसामाव थानाय आरो आसामनि बायजोआव थानाय थानसालि लुनाय आरो बेफोर हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयखौबो खावलायदों जाहाथे जोंनि बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ बयबो अनसायो आरो दिनै मुलुगनां खालामनायाव बयबो जयैनो जों खामानि मावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।